Welcome to my YouTube channel, guys. नोंथांमोना मोजाङै दं दा? मोजाङै थानांगोन। मानसिया थांना थानो थाखाय आरो बे जिउ मोनसेखौ मोजाङाव लाखिनो थाखाय खस्थ'खौ नाजाखानांगोन। नोंनि मोखां, नोंनि गन्थं गासिबो नोंनि देहा सोलेरा सान्दुंजों जाजाजोबगोन। नोंनि महर मोखाङा गोसोमबो जानो हागोन। थेवब्लाबो नोङो नोंनि खस्थ'नि नाजानायखौ गारनो नाङा। बे मोनसे एडभाइस जाहैबाय आरोना। स' आं दा बुंनो नागिरनाया जाबाय थाम्बनेइलाव नोंथांमोना नुखाबाय जे सासे हौवाया गावनि बिसिखौ जौ लोङै लोङै न'खराव दावराव दावसि खालामनानै बिसिखौ हाथाय थाइब्रै गहोलायनो हादों। बेबो जोंनि बर'नि गेजेराव, नङा होमबा? बेफोरबायदि लांसुनियासो होनो, बेफोरबायदि मानसिखौ लांसुनियासो होनो दे बर'आव, मिथिबाय दा? जोङो साबायखर होनांगोन बर' बिमा गौथुम, जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ दानानै होदों बर' बिमा गौथुम। दिनै बर' बिमा गौथुमा दिनै बै न'खराव थांनानै, बै दावराव जानाय न'खराव थांनानै दिनै बै हौवाखौ बिराद गोनां खोथाजों बुजायहैदों। बिसोरनि थाखाय साबायखर बाव जों साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन, जाहाथे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिया गोमालाङो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लागोन। लोंनायनिफ्राय हमथा नोङो दिनै गुस्थिल' गुब्रुनानै थानायखायसो, सोमब्रोमनानै थानायखायसो नोंनि सिनस्रिफोर थबस्र' बुस'नानै थायोब्ला थैयाबो थाङाबो सारा बिसिनायाव जुदि नों थेंखायनानै थानाङोबा नोंनि खि हासुदै सोर सुगोन? नोंखौ सोर जथ्न' खालामगोन? नोंनि जाखांनायनि उननि मेगन मोदै बोहैनाया लाब गैया। ओंखायनो जागोननि सिगां गावखौ साननांगौ। जों हिनजावफ्रा, जोंहाबो हौवाफोर दं, जों मिथिगौ। जोंनि हौवाफोरनि सिङाव जों थायो। दिनै नों हिनजाव जानानै हौवानि सिगां जानानै हौवाया बैयाव खापसे लोंहैदोंबा, खापनै लोंहैदोंबा आंबो खापसे माब्लाबाबो दागोन। बिनिखायनो आङो बिहामजो हिसाबै खावलायलांदों, न'खराव बुलायनायखौ बाद होनोबा नों सिद्दा जौ लोंनायखौ गारग्रोनांगोन। जों खोनाफैबाय मा हिनजावबो लोङो हौवाबो लोङो। हिनजावा बे लोंनायनि जेसेबां नों गारनो हाया एसेबां नोङो बेखौ सामलायलांनो हायो, मोजां न'खर दालांनो हाया। आरो बे बुलायनायखौ खोमोरनोबा नों गारग्रोनांगोन। नों गाराब्ला आदा माराबो जानानै थागोन, नोङो थैनांगोन। मालायनि लोंनानै मानो सानांगौ दा? नों लोंनायनि थाखाय सानांबाय थाबाय। लोङामोनब्ला नों खारनोबो हागौमोन, एरायनोबो हागौमोन। नों लोंनाय बिसोरनो जों साबायखर बावनांगोन। आइमोन, नोंसोरो दिनै इसिबां मोजां खामानि मावबाय, नोंसोरनि थाखाय जों नोंसोरनो मा मान होबावनो? जेबो मान होनो हानाय जोंहाबो मोन्थाय गैया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ दानानै दोनदों मोनसे बर' बिमा गौथुम। दिनै नोंथांमोना जाय बिबानाव मोनदों बा बिबानाव मोनाखै, साफ्रोम आइजो माहारिफोरानो बै न'खराव थांनानै ओरैबायदि मोनसे बुजायहैनो हादों। आरो भबिष्यतआव बेयो बेफोरबायदि दाजाथोंसै बा जानाय नंला बायदिबो आं नुहुरो। आरो नैबे खोथाया जों गोदो उन्दै जेला जों क्लास 5, 6, 7आव फरायो अब्लासो जों नुयोमोन मा जौ लोङै न'खराव दावराव दावसि दुम दाखार खालामनाय, गावनि बिसि फिसाया मोनजादोंना मोनजायाखै, आरो दिनै बिसिया बबेनिफ्राय मा खालामनानै न'आव ओंखाम बोथिसेखौ जाहोदों, बेफोरखौ जों गोदो क्लास 6, 7आवसो नुयोमोन। नाथाय दिनैसिम नैबे 2025आवबो बेफोरबायदि लैखोना दासिमाव दङना जोंनि बर' हारिनि गेजेराव। दासिमाव जौ लोङै न'खराव दुम दाखार खालामनाय आखला दासिमबो जोंनि बर'नि गेजेराव जोबाखैना? आरो जोबनायबो नङा नामा? जौखौ लों, नाथाय जौजों उल्था लोंसिन जानो नाङा दै। जौआ लों जौखौ, नाथाय जौजों उल्था लोंसिन जानो नाङा। जौ लोंनानै जौजों उल्था लोंसिन जायो, बेनि नैबे खर'नि बुस्थुआ, मेलेमा ओरै गिदिंनानै ओरै ओंखारबोयो दे।
गोसोआव ला जौ लोंग्राफोर मिथिबाय जौ लोंस्लाय नोङो दा लाइमोन बैसोआव दङब्ला साख्रि बाख्रिखौथ' मोननो गोब्राबसै दानि जुगाव थगायजायो बांसिनानो फैसा थाखाल' लुथिजायो मोजां बिजनेस मावनानैल' जानो नाजा अनेक रोखोमनि बिजनेस दं लाइफआव स' बिदिबा दिनै भिडिअ एसेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोन गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय